जय हिन्द। दा आङो आखायाव गांसे बिजाब लादों। भिडिअखौ जोबजासिम नायलां, बेनिफ्राय मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। दा बेलासियाव 4टासोआव दारागावआव थांगोन दुगैनो। बेनिफ्राय आं दाखालि बावै बुंदोंमोन मेडामनि रुमाव गोबां बिजाब दङ। बेनिफ्राय आंथ' मोनथिया नालाय मेमा माबायदि फोरोङो गथ'फोरखौ। बेनिफ्राय आं बे बिजाबनि जायखिजाया बे बिजाबखौ फरायनानै माबायदि बुजायो जायखिजाया बेखौ आं दा मेडामनो होबाय। मेडामा नागिर, बेनिफ्राय थाबनो फरायनानै बुजायनानै हो। बेनिफ्राय दा गोबाङानो गोबां बाथ्रा बुंगोन। गावनि बिसिखौनो भिडिअ बानायबाय थायो, गावनि बिसिखौनो गोबां गोरोंद्राय सानो नामा, बेफोरबायदि बुंग्रायाथ' हाजार हाजार थाखासिगोन। जियानो जा, बुंनाया बुंबाय थागोन। दा आङो नायनो लुबैदों मायबा मोनसे गियान लानो हायो नामा, आरो माबायदि फोरोङो गथ'फोरखौ। भावथिना लामा, बे भावथिनायाथ' जोबोर मोजां। लिटारेचारनिफ्राय गोबां गियान मोननो हायो। सुंद' सल', फावथाइ, फोराव बिराद मोजां मोजां बाथ्रा दङ ना। दा जिउनि माखासे सान्थौ बाथ्राफोरखौ लानानै लिरो नालाय लिटारेचार फरायबाथाय बिराद गियान मोनो आरो। गियान जिउआव माबोरै दावगानांगौ बेफोरखौ मिथिना मोनो आरो। बेखायनो नैयाव बियो HS फार्स्ट इयारनि लेखा बिजाब बड' एमाइलनि दै बाज्रुम होननाय मोनसे खन्थाइ दं, बिराद मोजाङैनो। दे प्रमद चन्द्र ब्रह्मआ लिरनाय। दे बेखौनो फरायनानै बुजायना होदो। दै बाज्रुम होननाय खन्थाइ। दै बाज्रुमखौ मिथिगोना मिथिया नों? दै बाज्रुम माने मा नुफेरदों ना मालाबा? फरायनो मोनदोंथ'। नोंहा दै बाज्रुमखौ नुफेरदों ना नुफेराखै नोङो? दै बाज्रुम नुदो। पाहारसानिफ्राय दै अबेनिफ्राय ज्राम, बोहैबोयो? अबेनिफ्राय बोहैबोयो दै बाज्रुमा? पाहारसानिफ्राय ज्रुम ज्रुम गोलैनाय, ज्रुम ज्रुम गोलैनाय। बबाव दै फैनानै अन्थाइ थाफायाव सौदावनानैबो ज्राम ज्राम गोलैयो, बा स्लुइस गेटफोरावबो ओरै होथेना दोनबाय ज्राम ज्राम गोलैयो। दे दै बाज्रुमखौनो फराय, खोनासंनि माबायदि बुजायो, बेवहाय मा गियान दङ। दै बाज्रुम खन्थाइखौ सोलिदोंमोन, बेखौ गोसोआव लाखि नोङो, प्रमद चन्द्र ब्रह्म। अके। ओमफ्राय बे खन्थाइया दोंसे मा थाखोनि खन्थाइ? मिस्टिक आयदानि खन्थाइ। मिस्टिक होनबा मिथियोना? मिस्टिक माने मा? रोंलालै, फरायलाना। मिस्टिक खन्थाइ होननाय लोगो लोगोनो बेयाव मा जायो? जिउनि रहस्य सान्थौ आरो इसोरखौ सिबिनाय बा थांखिनानै लिरनाय खन्थाइफोरखौनो जोङो मिस्टिक खन्थाइ होनना बुंनाय जायो। बेखायनो बा दै बाज्रुम खन्थाइयाबो मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनाय। मानसिनि जिउजों रुजुनानै लिरनायनि थाखायनो बेखौ माने मिस्टिक आयदानि खन्थाइ होननानै बुङो आरो। दा फार्स्टआवनो बे खन्थाइयाव होनदों रा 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 रौ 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 ज्राम ज्राम ज्रुम ज्रुम ग्राव ग्राव ग्रौ ग्रौ बान्दो बानला सेफायनानै जुगामि खुलि नागिरदों आं। माने खन्थाइगिरियानो बेयाव गाव आं महर लानानै बियो मा होनना बुंदों, जेरै दै बाज्रुमा हाजो सानिफ्राय बोहैबोगोना बोआ, बिराद सोदोब फैयो ना, सोदोब होनानै बियो एकदम ज्राम ज्रुम ग्राव ग्राव सोदोब होनानै बियो एकदम बान्दो बानला सेफायनानै बियो मा खालामदों, सेफायनानै बियो बोहैबोदों। नंगौना नङा? बेखायनो खन्थाइगिरियाबो मा होनना बुंदों, बे बुहुमाव जोनोम जानानै गावबो गावनि थांखियाव सौहैनो थाखाय दै बाज्रुम बायदि माने थांखिखौ बियो होसोदों आरो। माने जिउनि लामायाव माब्लाबा दुखु मोनदोंब्लाबो, खस्थ' मोनदोंब्लाबो, हेंथा हेंसि मोनदोंब्लाबो बेफोरखौ नेवसिनानै दै बाज्रुमा जेरैबायदि नेवसिदों, गावबो नेवसिनानै मा खालामदों, गावनि थांखिखौ बियो मा खालामदों, होसोदों आरो, नागिरदों आरो। आं माबोरै थांखियाव सहैनो हागोन बेखौ माने जुगामि खुलि, जेरै दै बाज्रुमा बोहैबोनानै गावनि दैखौ गोग्लैनो थाखाय जुगामि खुलि नागिरगोन ना नागिरा? नागिरोना? बोहैबोनानै बे मोनसे दैमा बा दैसायाव गोलैबोगोन ना गैया? गोलैबोयो। बेफोरबायदिनो खन्थाइगिरियाबो गावनि थांखि, गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थाखाय दै बाज्रुम बायदि मा खालामदों बियो, बोहैबोनाय बायदि बानलो बानला सेफायनानै एकदमबारे गावनि जिउआव मोनसे खैफोद आफोद फैयोबाबो बेखौ नेवसिनानै बेखौ मा नागारनानै बियो मा खालामदों, गावनि थांखिखौ सहैनो थाखाय नाजानाय रावानो बे खन्थाइयाव बेरखांदों आरो। बेबायदि। बेखायनो जों मा खालामनांगौ, दा मानसिनि जिउआव जोङो गोबां खैफोद फैया होमबा? गोबां खैफोद फैयो, दुखु दाहा फैयो। बे दुखु दाहाखौ जों मा खालामनो नाङा, गिनो नाङा। बे मोनसे बिराद माने थुलुंगाथि खन्थाइ आरो, माने बिराद मटिभेसनेल होनाय बा मटिभ खालामनाय आरो माने बेफोरबायदिहाय। जेरैबायदि सोरबा बायदि गथ'फोरा नै दा सोरबा स्कुलाव थांनोनो नोङो गस्ला गैया बा थाखा फैसा गैया बा मा गैया बिदि होननानै जोङो फावसायना थागोना थाया? मालाबा फावसायना थायोना? बेफोरबायदि जानो नाङा होनना बुंदों आरो माने बेबायदि। बे खन्थाइखौ फरायोबा जोङो माने गियान मोनो आरो।
बेबायदि हेंथा हेंसि अनेक प्रब्लेम फैयोना मानसिनि जिउआव दावगानायाव उम बे दावगानाय लामायाव हेंथा हेंसि फैयोब्लाबो जों माबायदि जानांगोन दै बाज्रुम बायदि जानो नाजानांगोन जोङो दै उम बाज्रुमा जेरैबायदि पाहार मोनोब्लाबो बान्दो बानला मोनोब्लाबो बियो थाथ'वाना उम आं इखिजा बोहैनो हानाय नङा होननानै उम बिनि गेजेरजोंनो बियो सौसिनानै बोहैबोयो उम बेखायनो खन्थाइगिरियाबो मा जादों माने जों सुबुं माहारिखौबो उम मा खालामनो होदों माने बिदि दुखु दाहा खैफोद आफोद जेखि जाया प्रब्लेमनि गेजेरजोंबाबो जोंखौ जुजिनानै उम जोंखौ दावगानानै गावनि थांखिसिम उम सौहैनो होननानै बे खन्थाइयाव उम फोरमायदों आरो उम बिदि बिराद मोजां खन्थाइ इयो उम बिदि बेखौनो बे बुंबावदों देगादाव बेगादाव जेजोंबो ब्ला ब्ला थार उम दैमा दिहुं आं दे बुलुंबुथुर हगार आंनो लामा हगार माने लामा हगार माने जोंनि थाबायनाय लामायाव हेंथा हेंसि फैब्ला बेफोरखौ गासिखौबो नेवसिनानै जोंखौ दावगालांनो होनायखौ माने लामाखौ स्रां स्रां खालामना लानो थाखाय माने बुंदों आरो इयाव माने जोङो प्रब्लेम फैयोबाबो जों मा खालामनांगोन गावनो जों लामाखौ जोङो सानना लानो नांगोन ना नङा दा आंहा गस्ला गैया बा आंहा किताब बायनो आङो फैसा गैया अब्ला बेनि लामाखौ आंनो दहननांगोन ना नंगौना नङा निजेनो जों दहनना लानो नांगोन जोङो लेखा फरा जोङो बायनो फैसा गैयाबाबो जोङो लाइब्रेरियाव लाथ'नानैबाबो जों मा खालामनांगोन फरायनांगोन जोङो जिखुनु परिस्थितिजों जोङो निजेनो जोङो लामाखौ दहननो हायोब्लासो जों मा खालामनो हागोन दावगानो हागोन आरो बे बाथ्राखौनो फोरमायदों आरो बेखायनो नैयाव सोरबाबा आंखौ थुज्रेद हरदों सोरबाबा आंखौ बोज्रेद लांदों मिथियो आं थांनांगौ थांगासिनो दं लामाया जिखि जाया गावनो थुंगे जासे हगार आंनो लामा हगार माने जोंखौ दा सोरबा जोंनि दावगानाय समाव जोंखौ जोंनि बिमा बिफा न'खरनि मानसिफ्रा जोंखौ बोखांहरगोन ना बोखांहरा बोखांहरो ना बेबायदि जोंनि बायनायनिफ्राय लानानै किताब माबानिफ्राय लानानै जोंखौ बोज्रेद हरो ना बेबायदि आरो बेखायनो बेयाव मा खालामदों माने सोरबा थुज्रेद हराबो सोरबा बोज्रेद हरब्लाबो जों मा खालामनांगौ माने गावनि थांखिसिम जोङो माने सौहैनो जोङो नाजानो नांगौ आरो लामाया जिखियानो जाथों मानो नोङो लामाया दा मालाबा सोरनियाबा बिराद गोलाव थायो नंगौना नङा सोरनियाबा बिराद गुसुं जायो माने लामा गोलाव माने गोलाव खोथा थाबायबादो जोंनि गावनि थांखियाव जों थाब सौहैया नंगौना नङा मालाबा जोङो जिउआव सोरबा बायदि मानसिया थाब साक्सेस जायो सोरबा बायदि मानसिया थाबनो साक्सेस जाया ओमफ्राय बेयावनो जोंनि गोसोआ बायगोना बाया मालाबा बायलाङोना नै मालाय आमखायासो साख्रि मोनबाय नै मालाय आमखायासो साख्रि मोनबाय आंलाय माला मोनबावगोन होननानै जोंनि गोसोआ मालाबा लोरबांबो जायो नङा बेखायनो जों मा खालामनो नाङा लोरबांबो जानो नाङा आरो माने लामाया जेसेखि गोजान जाया मानो जेसेखि खान्दा जाया मानो जोङो बेखैजा जोङो थाबायलांनो जोङो गावनि थांखिजों होसोनो जोङो नाजानो नांगौ आरो दै बाज्रुमा जेरैबायदि पाहारनिफ्राय बोहैबोनानै बेसे गोलाव लामाबाबो बियो गावनि जुगामि खुलिखौ नागिरनानै बियो बोहैनानै गोलैफैगोन ना फैया गोलैफैयोना बेफोरबायदि आरो ओंखायनो खन्थाइया जोबोद मोजां उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय माने फरायफुनाय गथ'फोरनि थाखाय माने मोनसे मा गोसोखौ थुलुंगाथाव आरो माने बेयाव गोबां बाथ्रा लिरनाय दं आं बारा गोलाव फरायबांला आं जास्ट बेनि ओरैनो खन्थाइखौ नोंनो खोन्थानाल' होसिगोन मानो होनबाथाय जोङो मा जायो माने दा ओरै सानना लानो होदो खन्थाइगिरिया दुलाराय जुदि बुहुमनि मानसियानो जुदि दावगानो हादोंब्ला नंगौना नङा बुहुमाव जों दा नायोब्लाथाय गोबां हारि हारिसाफोरा बेसेबां डेभेलप जादों नंगौना नङा एसेबां जौगादो बिसोर जुदि जौगानो हादोंबा जों मानो जौगानो हाया नंगौना नङा बे गोसोखौ लानांगौ जों मानो जौगानो हाया बिदि होननानै जुदि जोङो थांखि लानानै जुदि जों नाजानानै जुदि दावगायोबाथाय जोङो जिउआव जों मा खालामनो हायो जोङो साक्सेस खालामनो हायो आरो बेखायनो बे खन्थाइआव लिरनाय दं दुलाराय सोरजियानो दावगाबोला हे संसार आंबोल' मानो थानो गेन्देला नोंनि खुसियै सि सि नै नोंनि खर'साजोंनो बाज्रुमनोसै हगार आंनो लामा हगार बे बाथ्रानि गेजेरजों फोरमायदों आरो दुलाराय सोरजियानो जुदि दावगाबोला आंल' मानो फावसायनानै थानो होननानै खन्थाइगिरिया बे बाथ्रानि गेजेरजों जोंखौ मा थुलुंगा होनाय रावा बेरखांदों आरो मानो होनबाथाय दुलाराय सोरजियानो जुदि दावगानो हादोंब्ला जोंबो मानो फावसायनो जोंखौ फावसायनो होआखै खन्थाइगिरिया फावसायनानै जोंखौ थानो होआखै गुबुना जुदि दावगानो हादोंब्ला जों मानो दावगानो हाया होननानै चेलेन्ज मोनसे खालामनानै जोंखौ मा खालामनो होदो दावगालांनो होनाय रावा माने बे खन्थाइयाव बेरखांदों आरो बेखायनो बेखिनि बाथ्राखौ बुंदों सोरबाबा दामदों नुयि थानाव बोहैनाय सुखांनाय जथा खाम सिफुं ग्रोब ग्रोब बेजोंनो दावगागोन आं दैमा दिहुं आंलाय बुलुंबुथुर हगार आंनो लामा हगार जेरै खाम सिफुंखौ जोङो तालखौ जों मिलायनांगोन ना नाङा मिलायोना ग्रोब ग्रोब जों मिलायनानै दामोना बेफोरबायदिनो खन्थाइगिरियाबो खाम सिफुङा जेरैबायदि ताल मिलायनानै माने गोमो बेफोरबायदिनो गावबो माने ग्रोब ग्रोब आगानखौ हरनानै गावबो माने थांखिसिम सौहैनो नाजादों आरो
बुरलुंबुथुरसिम सौहैनो नाजादो आरो बेबायदिहाय नंगौना नङा बे बुरलुंबुथुरखौ बारनायाथ' सहस इजि बाथ्रा नङा जों बुंनोना बुरलुंबुथुरखौ सानस्रिनानै बारनायाथ' इजि बाथ्रा नङा बेखायनो जोंनि थांखिखौ सौहैनायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा बेखायनो बे गोरलै बाथ्रा नङिखौनो जोङो मा खालामनांगौ जों नाजानांगौ दै बाज्रुम बायदि दै बाज्रुमा जेरैबायदि माने जेबो सानालासिनो बियो मा खालामो माने फुरा हाजोनिफ्राय बान्दो बानला सेफायनानै गावनि जुगामि खुलिखौ नागिरनानै बियो बोहैबोयो थिग बेबायदिनो जों मानसि माहारियाबो माने गावनि थांखि सौहैनायाव सुखु दुखु गोबां प्रब्लेम दुखु दाहा फैयोब्लाबो दै बाज्रुम बायदि जों सहायनानै सौसिनानै जोङो मा खालामनांगोन दावगानो नाजानांगोन आरो बे बाथ्राखौनो खन्थाइगिरिया दै बाज्रुमनि मोनसे प्रटिक लानानै जोंखौ बुजायदों आरो बेनो आरो बेखिनियानो मोजां मोजां फरायनानै लिटारेसार साबजेक्टखौ फरायबा जोबोद गियान मोनो आंथ' बिराद मोजां मोनो एभ्रि ड्रामायानो जा सर्ट स्ट'रियानो जा बा खन्थाइयानो जा बिराद मोजां मोजां बाथ्रा लिरनाय थायो आरो जोंनि समाजनि ससाइटिनि जोंनि समाजनि जाथाय पलिटिकेलनि जाथाय जिउनि जाथाय जिउआव माबोरै दावगानांगौ बेफोर माखासे बाथ्राखौ माने मोनसे मोनसे प्लट लानानै लिरनानै जोंखौ मा होयो थुलुंगा होयो आरो माने फरायबा जोबोद गियान मोनो आरो नाथाय जों फरायिनि थाखायनो जों मिथियाना गोबाङानो फराया बेबायदि आरो फरायबाथाय जोबोद गियान मोनो आरो बेबायदि बेखिनि आरो खन्थाइया बुजिना बुजियाखै बुजिबाय बरिया बुजिबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द